Hello guys, this is Banesar. नोंथांमोननो आं नैबे भिडिअखौ लाबोदों जेरै जोंना लास्टआव 35 थानाय नम्बरखौ बोरै दिहुनो बेखौथ' नोंसोर मिथिखायो आरो बेनि मोनसे स्टेप दंबावो बेखौ दानिया नायना लादो। ओके लेट्स गो दानिया नायदो नैबे जोंना मा 35 जों मा 35 नि स्क्वायर दिहुननांगौ। दानिया मा खालाम बावहाय सिन मोनथाम बोनानै ला नैबेहाय जोङो मा 5 नि स्क्वायरखौ हो बेसेबां 25 जागोन 3 नि स्क्वायरा बेसेबां 9 जागोन। दानिया जों मा खालामनांगोन नैबेखौ 3 × 5 × 2 खालामनांगोन। नैबे स्क्वायरजों सानजाबाय जोङो 3 0 5 15 15 0 2 30 नैबेहाय जोङो 30 मोनबाय। दानिया जोङो नैबे 2 खौ नैबेहाय लाबोनांगोन आरो नैबे 3 खौ नैबेहाय लांनांगोन। अब्लाना जों बहाय मोनसिगोन बेसेबां नैबे 3 जों 9 जों प्लास जाबाथाय बेसेबां बहाय मा जासिगोन 12 जासिगोन। नैबेहाय 2 आ फैबा 2 जासिगोन नैबेहाय बेसेबां जासिगोन 5 जासिगोन। स' एन्सारा बेसेबां जासिगोन 1 2 2 5 बेनो जाहैबाय बेनि एन्सार। बे जाबाय 93 नि। दानिया जों मा खालामदों बहाय मोनथाम सिन बोनानै लादो। दानिया मा फैगोन 3 नि स्क्वायरा जोंना 9 जाबाय 9 नि स्क्वायरा बेसेबां जागोन 81। दानिया मा खालामदो 9 × 3 × नैबे स्क्वायरजों सानजाबना लादो 9 × 3 बेसेबां जोंना 27 × 2 बेसेबां 54। अब्लाना जों मा खालामनांसिगोन दानिया नैबे 5 खौ नैबेहाय लाबोनांसिगोन। अब्लाना जों मा मोनसिगोन 8 जों 5 जों प्लास जाबाथाय बेसेबां मोनगोन 86 मोनसिगोन। बेवहाय 4 आनो 4 दं बेनिफ्राय बेवहाय मा दं 9 दं। एन्सारा बेसेबां जासिगोन 8 6 4 9। स' बेनि एन्सारा। दानिया आं नोंसोरनो आरो खोन्थाबावगोन। दानिया नायलायदो नैबे जाबाय जोंना 123 नि। दानिया जों मा खालामनांगोन नैबेहाय सिन मोनथाम बोनानै लाग्रो 3 नि स्क्वायरखौ लिरदो जों बेसेबां 9 मोनगोन। 12 नि स्क्वायरखौ जों बयबो मिथियो बेसेबां 144 आरो नोंसोर मा बेखौ उनावबाबो दिहुननो हागोन। स' दानिया मा खालामदो 12 × 3 × 2 बेसेबां 36 × 2 बेसेबां मोनसिगोन जों 72 मोनसिगोन। 72 मोनबा जोंहा मा जासिगोन नैबे 7 खौ बहाय लांनांसिगोन। अब्लाना जों मा मोनसिगोन 151 मोनसिगोन। गाहायाव मा थासिगोन 2 बेनि उनाव मा थासिगोन 9। स' एन्सारा बेसेबां 15129 आनो बेनो। बे जाबाय माल्टिप्लिकेशन ट्रिक। दानिया नाय जों बोरै माल्टिप्लिकेशनखौ सर्टकाटावनो खालामनो हायो। जों मा बावहाय भार्टिकेल मेथड आरो मा क्रस मेथड खालामनांगोन। जों गिबियाव 2 × 2 बेसेबां मोनो बेखौ लिरना लाग्रा 4 मोनगोन जोङो। दानिया मा जागोन बेयो क्रस मेथड जागोन नैबे 2 जों 3 जों आरो मा 2 जों 4 जों। दानिया मा जासिगोन 2 जों 4 जों 2 जों 3 जों। दानिया मा जासिगोन 2 × 4 8 8 जों 2 × 3 = 6 8 जों 6 जों प्लास खालामनांगोन जों बेसेबां मोनगोन 14 मोनगोन। 14 आव 1 आ केरि। दानिया जों मा खालामनांसिगोन नैबेखौ भार्टिकेल मेथड नैबेखौ लानो नांला 3 × 4 बेसेबां 12 12 आव 1 केरि। दानिया जों मा 4 जों 1 जों प्लास जाबा 5 मोनसिगोन। बेखौ बेसेबां जासिगोन 5 मोनसिगोन 5 5 2। स' बेनो एन्सारा। जों दानिया बेखौ बोरै माल्टिप्लिकेशन खालामनो। दानिया नाय जों मा खालामनांगोन बेहाय गिबियावनो जों भार्टिकेल मेथड खालामनांगोन। 1 जों 4 जों बेसेबां जागोन 4 जागोन। दानिया क्रस मेथड खालामनांगोन 1 जों 3 जों 3 4 जों 2 जों 8 बेसेबां जागोन 11 जागोन। 11 आव 1 1 आ जोंना मा केरि। दानिया जोंना मा खालामनांगोन बिसोर मोनथामखौबो जोङो लानांगोन। दानिया क्रस मेथड बबेयो क्रस जायो बबेयो भार्टिकेल जायो। नै बिसोर मोननैया जोंना क्रस जाबाय आरो नैबे जाबाय जोंना भार्टिकेल। दानिया जोंना 1 2 बेसेबां जासिगोन 2 जासिगोन 4 जों 3 जों बेसेबां 12 12 जों 2 जों 14 14 जों 6 जों बेसेबां जासिगोन 20। गासैखौबो जोङो प्लास खालामनांगौ सानजाबना मोननायखौ 20 आव जोंना 0 फैबाय बेवहाय मा फैसिगोन 2 आ जोंना केरि एगेन नै। दानिया 1 4 खौ गारनांसिगोन जों 2 जों 3 जों क्रस 2 जों 2 जों क्रस माल्टिप्लिकेशन खालामनांसिगोन आरो 3 जों 3 जों क्रस माल्टिप्लिकेशन खालामनांसिगोन। अब्लाना 4 4 जों 9 जों 13 आव 1। दानिया 3 जों 2 जों 6 अब्लाना मोनसिगोन जों 5 3 1 3 6 बेनो एन्सारा। स' गाइस आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। आं बयखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय।